खुलुमबाय बड'लेण्ड साबटेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबटेटआनो जाहैबाय बलिउड सावथुन मुलुगनि फावखुंगुर आसिफ बासराया गावखौ फोजोबना लादों। बलिउड सावथुन मुलुगाव 2020 मायथाइयाव सुनि हाबदों। हिन्दी सावथुन मुलुगनि फावखुंगुर आसिफ बासरा बिथाङा हिमाचल प्रदेशनि मोनसे प्राइभेट गेस्ट हाउसआव गोदोनायाव दिरुं लागायना गावखौ फोथैना लादों। मा जाहोनाव बिथाङा गावखौ फोजोबना लाखो बिनि सायाव दासिमबो नायबिजिरगिरिया नायबिजिरना दिहुननो हायाखै। बिथांनि जिउ गोमानायखौ लानानै बलिउडनि गोबां फाव खालामगिरिफोरजों लोगोसे गोबां डिरेक्टर्स आरो प्रडिउसार्सफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। नैथियाव दङ आसाम ग्रामीण विकास बेंक बेंटल ब्रान्चआव फाथाबारि प्राइमारि UPPL दोलोनि सांग्रां मावथिफोरा आर'जलाइ गथायदों। चिरां जिल्ला बेंटल बाजारजों नांजाबफानानै थानाय आसाम ग्रामीण विकास बेंकआव थांनाय गोलाव 10 बोसोरनिफ्रायनो जब कार्ड बिगोमा गैयालासिनो बेंक एकाउन्टनिफ्राय रां दिहुननाय जाबोबाय थादों। बेफोरबायदि जाबोबाय थानायखौ नोजोर लाखिनानै फाथाबारि प्राइमारि UPPL दोलोनि सांग्रां मावथिफोरा बेंक मेनेजारनो गांसे आर'जलाइ गथायदों। आर'जलाइनि गेजेरजों बेफोरबायदि गेना राजखान्थिफोरखौ गैया खालामनो थाखाय UPPL दोलोआ आर'जलाइनि जोहै खावलायदों। थामथियाव दङ चिराङाव गोबां बिबांनि आयरन आरो प्लास्टिक ड्रामजों लोगोसे पेट्रल हमदों। चिरां जिल्लानि उफ्रा पुलिस नायगिदिंगिरिनि दैदेननायाव चिरां आरो धालिगाव पुलिस जुथायै गोख्रों सिग्रोमदों। बे सिग्रोमनायाव धालिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय बिलासपुर ओनसोलनि थागिबि मोतलेब आलीनि न'आव आयेन बेरेखा थाव बोखांनो मोन्दों। बेजों लोगोसे फेग्रा मुवा फालांगि खालामग्रा गंसे AS26C 7176 नाम्बारनि टाटा DI मटर हमनो मोन्दों होननानै पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों। हमनो मोननाय मुवानि सायाव आयेनारि खान्थिनि गेजेरजों नायबिजिरबाय थानाय जादों होनना पुलिस बिफाना मिथिहोदों। ब्रैथियाव दङ गबिन्द बसुमतारिया बुंदों UPPL नि सुबुं बानाखौ नुनानै हाग्रामाया गिदों। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय 28 नं गयबारि बियाबनि सौरागुरियाव जानाय मेलाव UPPL नि लेङाइ आफादगिरि गबिन्द बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि बे रायजो राजाफोरनि लोब लोब बाहागो लानायानो सोलायनायनि मोनसे इसारा। BTC नि गासैबो हारि माहारिनि मानसिफोरा सोलायनायखौ लुबैदों आरो BTR ओनसोलाव गोग्गो गोथार सोरखारखौ नांगौ होननानै फोरमायदों। BPF नि आफादगिरि हाग्रामा महिलारिया BTR गोरोबथायाव जेबो गैया होननाय बाथ्रानि सायाव हाग्रामाया दा गावनो उल्थायै UPPL नि सुबुं दोहोखौ नुना मा बुंगोन मा जागोन गिनानै जानला मानला बखिदों होननानै फोरमायो। बिथाङा सोरखार दानो हागोन होननानै नुनाय सिमाङा थारैनो सानावनो नुनाय सिमां बुंनाय बाथ्राया जेबो ओंथि गैया होननानै फोरमायो। बाथियाव दङ भारत भुटान सिमनायाव मैदेरनि उदखार। बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय कुमारिकाता फरेस्ट अफिसनि आवथायाव थानाय कावली नारायणपुराव हाग्रानि मैदेरा हरनि समाव उदखार खालामफैदों। आदारनि थाखायनो भुटान हाजोनिफ्राय ओंखारख्लायबोनाय हाग्रानि मैदेर फालुआ ओनसोलनि गोबां बिगा गय बागानफोरखौ सिलिंखार खालामफैदों। हरनि समाव ओनसोलनि रायजो राजाफोरा बनजार लानानै मैदेरनि फालोखौ होहरनो नाजादोंमोनब्लाबो हायाखैमोन। फुंबिलि समाव मैदेरनि फालुआ लासैनो भुटान हाजो फारसे दावखोलांदों। मख'नो गोनां दि कावली ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि थाखायनो गामिनि थागिबिफोरा गोबां जेंनाजों मोगा मोगि जाबोबाय थानांदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।